जतन खुलुमका पुइला हांग्राय गोथारनि जत लुकुरगनो आनि खाक फुरबाय आनि खाक जांबाय हामबाय याफारो जों जत साइमानो चिनि हांग्राय गोथार जुग जुगनि हयदे जों पालाय फैगो चिन्तिपर राज्यगो राज आमलानि सिन पालाय फैजागो सुदु चिनि तिप्रासा सिमिया गुबुन दफाफोरावबो हांग्राय गोथारनो पालायलो बोरै बागै आं पुइला आनि तिप्रानि लुकुरगनो हांग्राय गोथारनि बिसिंतै आनि खुलुमा ते हामजामा याफारो पुइलान संनांगौ समाखाय जे नों तो तिप्रा मथानि इलेक्शन ऑब्जर्वर चंजाखा गदा तिप्रा मथानि जे इलेक्शन तियै कामी यामसेर हो बोमा हाय प्रचार रंग ते बोमा हाय के वानसुजार तंग इलेक्शन ति 2023 ना बले हामबाय आना बुबाग्रा त्रिपुरानि स्टेट इलेक्शन ऑब्जर्वर 2023 नि चंगि रखा आना बुबाग्रा साका नों सारा त्रिपुरा गुरेदि गुरबै ग्राउंड रियलिटी ताम चलायतों अब नायदि साका आं मोटामोटी गुरिखा अर्धेक निबेसनि गुरिखा ताबो गुरातै बलाय काहाम चिनि त्रिपुरा मथा जों जत जावनो जों वानसोइ तंगो 30-40 टा सीट जों बाचानाय अब चिनि वानसोमो ओंखाय जों खाकाव अजरावो जतनो जों खासरांजाक खा थांसाजाक तांगै हिंखे 2023 नि इलेक्शन असेंबली इलेक्शन अबकासे जों हिस्ट्री इंनाय तांगै हिंखे चिनि खुद बोबाग्रा बनि नेतृत्वे बनि लीडरशिप जों आगोइ तंगो सारा त्रिपुरा बरगद तमा त्रिपुरा सा तमा वानसा जतनो आसालायजाक वानसावलायजाक अ खेबो जों जतनो बोबाग्रानो जों कप्लाय खायनाय बोबाग्रानो जों बुद्रिनाय अमायनै जत दफानि बरगद अबाय सावो तांके जों साइमानो चिनि त्रिपुरा हास्तेगो चिनि आइकन चिनि हानि बोबाग्रा हानि नकफां बतिनि जोंनो नेतृत्व रय तंगो आबो जों जतनो चिनि बुरै चिराय सिक्ला बुरा बुरि जतनो जों जत दफानि बरगनो लाय खासरांजाक इलेक्शन 2023 नि इलेक्शन त्रिपुरा मथा बा त्रिपुरा सरम बागै ताम बागासे इम्पोर्टेन्ट माखलाख्या जों दिनै सिना नांनाय चिनि त्रिपुरा मथा नि वानसौ मुं नाहरमों जों गोबां मा खानाबो चिनि महाराष्ट्रनि कप जों गाहाम वानसौ नायदि चिनि अ फाइट जों मन्त्री एमएलए एमपी निबां फाइट खाया चिनि अ फाइट चिनि उच्चबा जों थांनानै बागैसि जों तेबो साइमानो चिनि अ त्रिपुरा मथानि मुभमेन्ट अब हंकिटाव चिनि अ मुभमेन्ट ओंखाय चिनि सार्भाइभलनि बागै जों थांदं थांनो बागै जों मुभमेन्ट खायो जों तो साइमानो चिनि त्रिपुरा हास्तेव जों प्राय 70-75 बोसोर ओंखा जों चिनि बेसिक चिनि मानथाय चिनि राइट चिनि संविधानिक अधिकार कन्स्टिट्यूशनल राइट जों मानिया अब सत्य अब कुबुई तांके नायदि जों अर हानि बोसाराव जों चिनि मानथाय न जों माइया चिनि अधिकार न जों मानिया अब जों गाहाम के साइमन आबे बागै चिनि ताबो अ फाइट चिनि अ मुभमेन्ट चिनि कन्स्टिट्यूशनल राइट नि मुभमेन्ट चिनि मानथाय जों जों फाइट लायगो अ जरा आं साना मोसौ दाखौ बुकरो चिनि त्रिपुरा मथा नाहरमों बा चिनि आनसलिक दल रगनि नाहरमों वेर फाइटिंग फर सार्वाइवल जों अ त्रिपुरा हास्तेगो बाजि थानाय बागै आबो जों फाइट लायो तांखे डक्टर साइमानो जों बैनि दफा बायना हरनाय खांखाय चिनि दफाराव बेलायखे कमजोर बेलायखे नरम दिनै आं दिनै गरकसा अनेक बोसोरनो आं सामखाय दङ चिनि दफानि बागै डक्टर साइमानो आं रायफांसिनिसिम आं चिनि दफानि कक साइड दङ साइड थानाय ताबो साइड दङ आं नायनि माने चिनि दफाराव ताबो फनो जों बुजियाखौ आं बारबानो साका चिनि जे मानथाय और हानि बोथारनि मानथाय
roni chin tam dorkar chini land right chin han odikar abu sung mania ang montri 4 বছর রংকা ang guri nai khang saimano tabok phano chin borok short korao 50 60% ni besino taphano chini land allotment chini jagani ration khaijagia chin nok thaini chin hathaini chin lungwani जों बसर आव दंग फैमानि किन्तु चिनि बुम खाइजाया लैंड रेजिस्ट्रेशन करै लैंड नि जागानि बुम करै अबहाय दाव जों फेस खैतौ तांगै जिंतिनो अर हानि बसांखाय चिनि हानि नक फांखाय तांगै आनि नक थाइनि बुम करै लैंड रेजिस्ट्रेशन करै आनि हाथाइनि आनि लुंगानि ताकफोन गोबां मानसि बराव खासथि दंगाय जाव ना खास दंनाय हायगोबा फरेस्ट दंनाय जानि बुम करै अबहायरक बलाय वाना संसा किन्तु जों नायनि दि गुबुन दह बराव उ फातानि फायनि रंखाय एक मासनि बिसिङो एक सप्ताहनि बिसिङो बराव जानि बुमुं बर दिसाय पायो बरनो सरकारने साहाय्य खालायो आफारां बार मासाव चिनिबो गोबां मन्त्रि दंगो चिनि एमएलए दंगो किन्तु जों खालायमैया आं गोबां कक्सालियानि बामफ्रम सरकार सीपीएम सरकार बामफ्रम लागातार 25 बছর बर सुयोग माखा आफा बर वान सुया दा जे चिन बरकनि जागानि बुम खाइ रमाया चिन नक थानि बुम करै आं लुखा बेन खवाइ रगो नि कलेज सहराव ता बेन टेलेमन रगो ताव नेशनल हाइवे फाइट दंगो रेलवे फाइट दंगो जा दहल खाइजागो किन्तु अ जागाराव निजिनि बुम ग्रिनि बागै निनि जागानि लैंड रेजिस्ट्रेशन ग्रिनि बागै बरक मरक क्षतिपूरण माइया अफार जों दा नुजाक दं बेलेग जों कपाल हामिया सीपीएम 25 বছর सुयोग माखा तो 5 বছর खालायमालिया 10 বছর खालायमालिया 20 বছর खालायमालिया 25 বছর खालायमा खामो अबहायरानो आं बेलेग वानाव वानसगो तेंनायनि दि चिनि तिब्रा सारो चिनि बेसिक अधिकार जों दिनै गरीबनि बागै जों गरिबनि बागै जों बर बालाय सरल सुजा जों बर गाहाम जों चिनि मानथाय दामबा साख्रि आबो चिनि मानथाय जत भारतबासी भारत नागरिक बर राइट दंगो बर साख्रि मानो बागै पियाबा जों लुखा ताबो प्राय 20 हते 25 हजार ताक बैकलॉग पुस साख्रि जाव जों मानिया चिनि कंथाय बारा एसटी नि तिब्रा सानै बागै अब खातिजाक रिजार्व बामफ्राम सरकार तो खायलेंलिया 25 বছর इबेन ताक बीजेपी सरकार भाइनो खायलेंलिया 20 हते 25 हजार पोस्ट वैकेंट दंगो खाली दंगो चिनि तिब्रा सानै बागै बरदिया ग्रुप डी हते निनि ग्रुप ए पॉइंट गोबां मा खाली दं आबनो केबे चेष्टा खालाया तांगै अब चिनि मानथाय जोंतेबो चिनि ताबक चिन बरराव गरिबनि बागै न कायसे मा हांखले खुसिंलायो पुन मा साबाखने खुसिंलायो पुखरि काहे खुरु जाखा न काहे तांग्रि जाखा आबो चिनि मानथाय जों हाका मा खाकानाय जों तेबो माना दंमानि न कायसे मा बायचिनि खुसि नगरि मा हांखाय न कायसे तांग्रि जाखा सरकार बाय जोंनि बिजबिरि मानि खाखौ जोंनि सीपीएम रमाने खाखौ आबोया आबो चिनि मानथायसि आं नक गाहाम नक तां मानानि आनि मानथाय लामा गाहाम हिनानि आनि मानथाय आनि अधिकार साख्रि मानानि आनि अधिकार दै गाहाम मानुंनानि आबो आनि अधिकार अब चिनि अधिकारसि चिनि मानथायसि केबो जुरो मायखर मानिया आं भारतबासिनि बरक आं भारतनि सिटिजेन आं अर हानि बुसा अब आनि मानथाय सीपीएम खायबो जों माननाय कांग्रेस खायबो जों माननाय बीजेपी खायबो जों माननाय मथा खायबो जों माननाय अब आनि अधिकार हाके जों वानसना नांगौ अब सीपीएम रिमानि कांग्रेस रिमानि बीजेपी रिमानि आबाया चिनि साधारण बरक अब जों सिना नांगौ हाके जों बर पाइ दं साख्रि नाय होजाखनो जों खुसि न काहे तांग्रिनायखौ जों खुसि आबाया जों खागाना नांनाय जों बुथिना नांनाय अब आनि मानथाय अब आनि अधिकार तेके सनमसम कै थानाय बीजेपी आईपीएफ दे हापांगानो मटावल मिनिस्टार तमनि एगा दाबुलु करन सोंमु
Nangkai tangai go backlog rong pura khaimalia ba jemon kobrok ruman script samar go khaimalia abo hai kok si jamung kai tong Ani debu agi berikan apran cesta khlaika kok bor rumah script no cabinet utlang thangka cabinet utlang pas kai jeng to mani abro tuno pas khlai malia abrang mas hago soitokok sawang tatal saya mas sakthano bangia kroksa sakthama bai cesta khai bai abongia sing pal nango sabut khini nango cabinet do dore si 3-4 jon phano 2 jon phano mebar je khaimani abo kaham abang somot khayu hingke sing khamu thri khok sai nang sai chung kebo sai jo khaireng krei ar tini kabang kongthai bara mondri tongu bor sama khamu যা মেবার বলছে মেবার প্রস্তাব এনেছে এটা অবশ্যই দরকার সানাই করে আবার দুর্ভাগ্য আঙ্গুম খাইনা কাইনা মতো গিয়া কক বড় মানুষের বাগৈ অবন পুইলা চিনি স্টেট ক্যাবিনেট খানাকা থানা জুত আমালাবো ওंखाफु নিনি টিউজেস কংগ্রেস আমালাবো ওয়াসে কাসা খাই খানাও ক্যাবিনেট এত বছর পরে গো জুত আমালাবো কত সংখ্যা 90-92 সাল আপন হইতে ওয়াসিন কাদা কাইয়া ক্যাবিনেট কবর মানস্ক্রিপ্ট একমাত্র আইপিএফটি বাজিনি উনি বিজেপি সরকার ভাই যে খুদ চেষ্টা খালাই ট্রাইবাল ওয়েলফেয়ার মিনিস্টার ক্যাবিনেট কারকা কিন্তু দুর্ভাগ্য কপাল হামজা ক্যাবিনেট পাস খাইও মালিয়া তা পেন্ডিং লাই দङ প্রমাণ চেষ্টা বাই কোনো মতে খাই ক্যাবিনেট চিনি মন্ত্রিসভা মিটিংও পাস খাইরনা বাগৈ চেষ্টা খাই মালিয়া अब दुर्भाग्य ओ जे चाकरी बैकलॉग तो माने जे तिब्रा सरने इवेन चाकरी बागै प्राय 20-25 हजार चाकरी वैकेंट पोस्ट दङ चिनि कुंथाइ बाराने एसटी रङ इवेन अमित शाह थां साइखा होम मिनिस्टर अमित शाह नां पन्जामा साका जे चिनरो असुसुक वैकेंट पोस्ट दङ ताउनकै आपरो चिनि चीफ मिनिस्टर बिप्लब देव भबे सालाइखा इके बसागो अब सेन्ट्रल अर्डर सांग खाइमिया चिरां ग्रै हिसाबो चिरां ग्रै बं जोंहाबो स्पेशल ड्राइव जों खाइमिया ओंखाय दिल्ली थांसाइका होम मिनिस्टर साखा अमाइके किदु आप्रो आगे बस ओकक साखा चिनि होम मिनिस्टर अमित शाह साहु ओ मेटानो तयै ननि मुख्यमंत्री कक सानाय बहानो सामा दङ पोसाव साखा चिनि हजार बेकार लाख बेकार प्राय 20-25 हजार बैकलॉग पोस्ट क्लाइट दङ चिनि एसटी रो Kongma cimbaro MA pass, BA pass, doctor engineer, sakri mania yang saka. Ke normal proses normal case by case jungte sakri mania with exam high rock ke ang saka abo special drive ker kangkai abo sung sujug manai. Kongma cimbaro tongo kita abo special drive ke dari appointment ro kangkai sung sakri manai hai ke normal case ke cimbaro sakri mangla yang bon saka. Ke bosabo ঠিক আছে ang dori মুখ্যমন্ত্রী ang salai अमित शाह निजे खूब साजा बनी बगै तिनी आंचा साखलाया किंतु तिनी को बरनाया आबना सब जाने दुख जों तिनी आईपीएफटी बि सरकार फायै जों आईपीएफटी रो तांगै जों स्ट्रंग पुश खाइमियाबा जों प्रेसार रमाया अब तिन दुर्बलता जों प्रेसार रमायनो बगै जों गुनु खाइलाय मालिया बरि बांगै तो तिनी खुद निजे असंतुष्ट बा अंखाय फैयो ओंका आं तमा खामो ताक पइन्ट तमा खाम मन्त्रि खाइयो ताबो पइन्ट तमा खामो एमएलए खाइयो तांगै एमएलए रिजाइन दिबा तांगै मन्त्रि रिजाइन दिबा ओ कारण तांखाय जों आबनो नांगौ जों स्ट्रंग फोर्स नांगौ अबन आं बार सागौ जों दिनै एमएलए जों दफाथि इसारि बागै जों जत्तन थांचांना नांगौ अबन आं बार सागौ महाराज बुसुक बुहा कुवार बुसुक बुहा गाहाम जत्तन ताबो आं साइमन तिनि तिब्राबो एकमात्र महाराज बुचिन आइकन तेमा वानसा तेमा तिप्रासा जत्त दफानि बारो ताबो महाराज मानेबो चिन बुबाग्रा मानेबो बमासानो तिब्रा जगो डेभलपमेन्ट उन्नति तो मानाय ते शान्ति पीस तो मानाय आं आशा खायो बरि बागै आं खागावो जों फाइने चौमारि जों गाहाम रिजाल्ट फाइनाय तिनि जों नुखा तिब्रान बारो तांगै जों तिनि स्टेटहुड आलादा राज्य जों मा सानबा तिप्रालेण्ड ग्रेटार तिप्रालेण्ड अब एकैनो आर्टिकल 23 तांगै जों मानसा मा सानबा अबताब जों
borok tu mabu jong nai sung Tipra jo ang age bu Sakha sung kaisa chini harbai bole mo fight khayo sung there is statehood ala rajyo mayang khai sung chini ichha sung khlai malia sung jotono সংবিধান tei sung sangma khlai nung mantri ngui bahaino mukhyamantri chief minister ngui bahaino nung সংবিধান ni bisin tei kamma khlai nai সংবিধান tam sanai o mode sangma khlai nai suppose ang phana ang mukhyamantri ang সংবিধান kongma sanai taro example sanai si kaisa chini udaharon chakri kuta fainai Tipra go keseng besi chakri kuta manai 30% borok manai 70% abang follow makhlainai ang mukhyamantri hnoi Tipra sarno 40% chakri nai ba 50% chakri nai ang khlaimi ang সংবিধান mabane nai ini joto facilities jeng mamani chin kutar jeng manai jeng minority jeng 30% je man thai 30% jeng manai 70% borok manai ge ekini ko apani bagai jeng je statehood samani je Triple ba gera development samani aja ke jeng majority nai jeng majority hangkai abo chini changnai kaisa rajyo khlaina bagai matro 40 ta seat nang assembly 40 assembly seat hangkai jeng acha state khlaimano for example Ninrondi Mizoram matro 40 ta assembly seat Goa 40 ta assembly seat 40 ta assembly seat khlaina bagai jodesto chinar population tongo chini songkha tongo boni bagai chini je nahormang statehood ba chini separate state nahormang obono je jeng separate state man hangkai abo chini ichha mate jeng samok khlai manai aro jengni majority nai population jengni kubang nai abo jeng sawo tabok jeng je samane onek boro confuse hoi dong tamake ba jeng statehood manan porego chini je ADC area go simiya non ADC area butin boro kongmo dong abon mangsi moras kok saw on non ADC boro tam khainai abon jeng greater mane abon jeng add khainai abo kok saw boni ba jeng boro onek boro confuse mislead hoi dong ঠিক আছে abo to tabo jeng সংশোধন khaile ha jeng সংশোধন khainai te kaisa most important hang kok masarai je chiri onek boro neta rok chini বিরোধী দল neta rok samani ang naigo ang khanago abo jotono misinformation mislead khlaio tini ang bung sital sigo Delhi-o thangka 2 bar wain thang Motha rok Tipra Motha chini Maharashtra netute sing Delhi thangka ang bo thango ang 2 bar bare thango Delhi-o poila thanglai kha apro bang thangka Delhi-o second time ang thangka Delhi-o sing thamche thanglai kha apro bahne sing joint movement kha thanglai kha I50 Motha melue memorandum sing sam ang nije tong apro ano tahu tong memorandum sing memorandum submit khaikha Maharaj bai ang nukjak bikarapuni soibu tongo no soi tongo haklai Maharaj khud ang bai kunai sing memorandum submit khaikha onek bor samona submit khaikha suje kore ha fainai fedi apro sing joint movement khlai sing laijak memorandum chini home minister prime minister na bor saimano ai bini director general bab saimano ta second time jeng thangka ang to no Facebook re rekha apro jeng rekha memorandum arka ang ye soimari kha tong mora ano soiri ding am soiri kha getseng tab sabo samman sabit khaimi hane aboro balai lasno sungsa kono authentic document korei kono sitoi sia dekhe kok samaro balai ke chaya abo জনগণ mislead khlaimak lai kok kubui sadi kok soi sadi জনগণ jono bhes khainai haine adang banang kok samai ro balai ke chaya kok ase gri deba kok kurung kok bai thyo tui kurung tui bai thyo besi kok kurung hongke nei nei di bo mistake khainai abo tini okhara ne kok ab bastav ne kok je kok kurung kok no thinai je tui kurung tuyo no thinai je kono jinis limit dong boni bagai ang obono sago chini Tipra jogo chin 2023 abo chini itihas sangnai jeng jotono ma chori tongo tamong kheba taka sam very important kok ma sanai moras barban sago thanchani kok sago thansa sungkhai dong maya ang age bu kok saka thansang na thangkai jeng bahak war mangnai te hamjang ma tongnai love
ভালোবাসা প্রেম যে হামজাকমা করি হিंखाय जों थानसा मैया दा कायसा सेकेन्ड इम्पोर्टेन्ट हिंखाय सेक्रिफाइस जों त्यागमा खालायनाय जबर सिकार त्याग खालायनाया सेक्रिफाइस खालायनाया हिंखाय जों थानसा मैया 3 नम्बर भेरि इम्पोर्टेन्ट जोंनि बिसोर जों फरगिभनेस नाकारमानि माफ मा खालायनाय ओ जिनिसबो जों दंनाय जोंनि फरगिभनेस जों नाकारलायमानि जों माफ खालायमानि क्षमा खालायलायमानि औ जों जोंनि बिसिं मा दंनाय ओंखायसो आं खागाव जों थानसाव जों फायमानाय स थानसा गाव सायबांबा बेंनिया थानसानि बिसिं दै हामजामानि बिसिं दै सेक्रिफाइसनि बिसिं नाकारमानि बिसिं दै जों दै जोंनि बिसिंबो जों त्याग सेक्रिफाइसनि बिसिं दै जों थानसा मा दंलायनाय आबुन आं सारा तिब्रा गुरि दङ आं नुखा आं जत अकक सागो जों मा हामजालायनाय बहा गरमांलायनाय जों जोंनि बिसिं जों मा नाकारलायनाय दै जोंनि बिसिं जोंनि तामसा सेक्रिफाइस नि मेन्टेलिटी जों मा दंनाय बुबाग्रानि थानसा हानि जे सामानि एखे प्लेटफर्माव थाङै फाइट खायन सामानि आ प्लेटफर्म फाइट खायन आ जे एखे प्लेटफर्माव तो बना बागै जेमन ताइ जे थिनति प्रसाद दखानि जे पार्टी तो माने बरक एखे बमा हाय को सालाय जागै दं दाबु si महाराज तो बुबाग्रा तो बलाय बहा कोआर बगला बलाय बहा काहाम आं नुखा जत सायमाना बबो सुख भद्र नर्म ब कोनो प्राउड करी बने जे राजांग तै किन्तु बजत तो बन ब कक साइतम बने और बने मकला जतन समान ब सीपीएम बे कक सागो कांग्रेस बे कक सागो बीजेपी बे कक सागो जत बने ब कक सागो स्पेशल तिनति प्रसाद बिसिंगो बनायो थानसा फारि जों थानसा खलाय जों सामं खलायनाय थानसा खलाय जों आगलायसिनाय जों जथेस्थ जों बुगिखा जथेस्थ जों बिरमान मानखा ताबो फानो जों थानसांलायनाय आंलाय ताबो जों भाग वारंलायनाय आंखाय जों तैबो बुगिनाय तैबो जों साफारनाय अ गाव बक्साव बोरैबो आं बर नुखा बोने जत बे सम्पर्क दंगो बस जाबानि चेष्टा खालायो ताव जों सि जों बर मावानसनाय जों बाके जाबजांनाय अबस्कानि चौमारी इलेक्शनाव मथन लगी तम आईपीएफटी नबरा नुबी मानो आईपीएफटी तो जों नङै दंगो बरं जों साइ दंगो किन्तु कक सालायनो बिसिनि सल बुंनाय आं निजेर महाराज साका बरं रिंदी बरं सादी किन्तु आं खागाव ब साखाना अब किन्तु जों कक सालायनो बिसिनि जों मा बुसिलायनाय आ जागा जों तो नुखा अब तो बलाय कक बंगा मासाव आगेबो जों नुखा आगेबो महाराज आईपीएफटी नंगौ नों नुखाना ओ 2-3 बोसोर आगे खमल रम बो आईपीएफटी काव खाना बो आरो एदन खायखा बक्का जतबो सामताना मोसु किन्तु कक सालायनो बिसिनि बस बच्चा खाय दंगो फियाबा जों नुखा आगेनि तमुराव आव हायन फिखांखाय जों दुरबाय गम फैनाय डक्टर साइमन आं तो अपरान चेष्टा खायखा आईपीएफटी नि जे खुद महाराज साव बन जे आईपीएफटी ना तमनि अब तो साइमन आं सिनिया किन्तु जों सामहाव जों आबो जों गथालायमानिया किन्तु फियाबा महाराज बसुक भागवार बयतु हिंखाय आंखे बनि बने बाहाय बरक महाराज आं सब बकवार ब ताकफोन ब कय तंखो अमहाय बने वान सकमानि बने बगे आं खागाबो महाराज बने रिंखाना सालायमोन बिसनि जों सलमलायनाय किन्तु आगे हायु आगे तंमो हायरक आगे नि तंमो हायरक मुखा आंखले अब प्रब्लेम लायनाय आं बाबु साबो जों जतन मा बसिलायनाय जों भाग वारमालायनाय आं तेव सामार अक फायफियो जों सेक्रिफाइस मा खालायनाय जों त्याग मा खालायनाय सेक्रिफाइस खालायमा करि ओंखाय अब मुयानाय जे नाकारमानि दंनाय वन लास्ट फाइट बुबाग्रानि जे मुखम मुगा त मन्त्र वन लास्ट फाइट नि सामाने अ जे वन लास्ट फाइट मांखाबा आबन परे गाकाय ते तिब्रसम बते फाइट खायना आलांका वन लास्ट फाइट अबनि अनेक बर अनेक दो बेखा खाय बरसाका 2023 जों फाइट खायनाय 2023 जों काहा रिजाल्ट खायनाय औज बसाव बबो जे वन लास्ट फाइट बसामानि अब करा आतै बर फाइट खायलिया बया किन्तु ब अबन साबो जों अनेक बुगिखा अनेक कष्ट माखा तै बोसों बोसोर बुगिसिनाय जों तै बोसोर बुगिसिनाय जों 72 बोसोर बुगिखा 72 बोसोर जों थगे जाखा बान्दी जाखा अबन सि बसाव किन्तु बतो
tes pore te samkhli abo kok sai khole fight khili nei ta haisible abon जों बार सालायो जों जे tin bisigo जों baka krak maya solid mayase जों borok ang bono बार sawo tini je manthai tini basic requirement সাংবিধানিক অধিকার जों मानियाखौ বনি বাগै जों फाइट खालामनाय अबन tin main उद्देश्य जे जों ओदागा tini constitutional right সাংবিধানিক অধিকার aboni bang जों फाइट खायो हामबाय